खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोंलांबरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों दा बेनिखायनो आं खावलायग्रोखाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांथार होननानै मानो होनोबा दा बावैसो हाग्रामा महिलारि बिथाङा समायखिरा लाखांनायनि उनाव खौरांगिरिफोरनि गेजेराव बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों दै दा बेनो जाहैबाय प्रमद बर'नि सरकारा जेसांखिनि साख्रि होलांदोंमोन दा बिथाङा बेखौ केन्सेल खालामगोन होननानै बुंदों दै जेरै VCDC सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि साख्रि होलाखै होमबा नैबे प्रमद बर'नि सरकारा दा बेफोरखौ बिथाङा केन्सेल खालामनायनि बाथ्राखौ बुंदों आरो बिनिफ्राय गोदानै बिथाङा एपइन्टमेन्ट लेटार होनायनि बाथ्राखौ बुंदों दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आबुङै खोन्थाहरनो सानदों थारैनो नैबे हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा प्रमद बर'आ होलांनाय साख्रिफोरखौ बिथाङा केन्सेल खालाममारगोन नामा आं बिनि बागै बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों भिडिअखौ बिनिखायनो बयबो जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो दा बावैसो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंदों आरो नैबे प्रमद बर'नि सरकारा जेसांखिनि साख्रि होलांदोंमोन बेखौ इलिगेल होननानै बिथाङा थोंजोङैनो बुंदों आरो बिनिफ्राय केन्सेल खालामगोन होननानैबो बिथाङा बुंखादों आरो बिनिफ्राय केन्सेल खालामखांनायनि उनाव गोदान एपइन्टमेन्ट होगोन होननानैबो बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों दे दा बिनिखायनो प्रमद बर'आ मा साख्रि होलांदोंमोन जेनेबा प्रमद बर'नि सरकारा मा साख्रि होलांदोंमोन नैबे VCDC सेक्रेटारिनि साख्रिखौ होलांदोंमोन इलेक्सननि सिगाङाव सानसेना साननैसो सिगाङाव होलांदों बिनिफ्राय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारखौबो इलेक्सननि एनाउन्समेन्ट खालामनायनि एबा MCC नांनायनि साननैसो सिगाङाव बिथाङा होलांदों आरो दा बेवहाय गोबां लाइमोनफ्रानो खुद्रिसारबाय बिनिफ्राय माखासेया प्रटेस्टबो खालामहैबाय माबानि सेक्रेटारियेट खाथियावनो BTCनि सेक्रेटारियेट खाथियावनो बिनिफ्राय सोरबा हाइकर्टआव थांबाय जायनि हाइकर्टआव केसआ दायो सोलिगासिनो दङ दा बेवहाय बयबो खोनाखाबाय आरो खौरां बिजोङावबो गासिबो मानसिफ्रा बुंफैलायबाय आंनिफ्राय बेबादि फैसा बिदों होननानै गोबां मानसिफ्रा बुंफैलायबाय आरो गावसिनि मानसिफ्राबो बुंबाय बेबादि कारापसन बायदिसिना जादों होननानै दा बिनि थाखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा नैबे इलेक्सननि केम्पेनिंनि समावबो बुंबाय थाखादोंमोन आरो गासिबो साख्रि होनाया इलिगेल जादों होननानै दा बेनिखायनो बिथाङा दा बेखौ बुंबावबाय आरो केन्सेल खालामनायनि बाथ्राखौ दा बेनिखायनो दा 100% बिथाङा केन्सेल खालामगोन ना खालामा आं बेखौ बुंनो हाया दै नाथायबा दायो सरकाराव फैनाय लोगो लोगो बिथाङा नायफिनजोबगोन जानांगौ CSPनि मेम्बारफ्राथ' सोलिजोबगासिनो नालाय दा बेनिखायनो बिथांमोना जुदि एभिडेन्स गैयालासिनो डाइरेक्ट बिदि केन्सेलथ' खालामनो नङा बादि आं मोनदों नाथायबा एभिडेन्सखौ बिथांमोना मोनखागोन मानो होनोबा बिथांमोना बिजिरना नायफिनजोबगोन जानांगौ OMR सिटखौ बिथांमोना नायफिनजोबगोन जानांगौ सोर बिथांमोना साख्रि मोन्दों मा बेसिसाव मोनखो बिथांमोना बेखौ नायफिनगोन जानांगौ आरो जेनेबा जायफोर बिथांमोना साख्रि मोनलांबाय दा बिथांमोना बेसेबां नाम्बार मोननानै साख्रिखौ मोनखो दा बिनिफ्राय सोर साख्रि मोनासै दा बिथांमोना मानि थाखाय जेनेबा बोरै मोनालासिनो थाखो दा बेखौ बिथांमोना नायबिजिरजोबगोन आरो मा बेसिसाव साख्रिखौ सोर मोनलांखो बेखौ नायबिजिरफिनगोन बायदिखौ आं मोनबाय आरो दा बिनि उनावसो बिथांमोना केन्सेलखौ खालामखागोन बायदिखौ आं मोनदों आरो दा बेनिखायनो दा हाग्रामा महिलारि बिथाङाथ' खोथा होबाय साख्रिखौ केन्सेल खालामगोन होननानै दा बेनिखायनो जों नेनोसै हाग्रामा महिलारि बिथाङा केन्सेल खालामनो हामारगोन ना हामारा नाथायबा बयबो नुखाजोबदों गासिबो ससियेल मिडियायावनो जा सोरबा हाइकर्टआव थांबाय गासिबो गावसिनि सरकारनि मानसिफ्रानो नुखाजोबदों दा हाग्रामा महिलारिनि मानसिफ्रा नुखाजोबदों कारापसन जानाय बायदिसिनानि खौरांखौ दा बेखौ नुनानै जुदि बिथांमोना मोजाङै बिजिरनानै जुदि केन्सेल खालामनायखौ बिथांमोना जुदि मावाबा हले बिथांमोना गावसिनिसो मोनसे गोरोन्थि जाहैगोन दै लाइमोनफ्रा बेहाय खुद्रिसारगोन दा बेनिखायनो आंबो खावलायदों आरो मोजाङै बिजिरनानै नायफिननांगौ जुदि सोरबाफोर मोजाङै साख्रिखौ इलिगेलि मोन्दोंबा दा बेफोरखौ केन्सेल खालामनांगौ आंबो बेखौनो सानो आरो नाथायबा जुदि मेरिट बेसिसाव मोन्दोंबा दा बेखौ केन्सेल खालामनायनि बाथ्राया ओंखारा नाथायबा जुदि इलिगेलि सेलेक्सना जादोंबा बे हले केन्सेल थांनांगौ आंबो आंनिफ्राय बेखौनो लुबैयो आरो दा नोंथांमोना मा सानदों हाग्रामा महिलारि बिथाङा केन्सेल खालामनो हामारगोन ना हामारा नैबे जा खोथाखौ बिथाङा बुंदों केन्सेल खालामगोन होननानै नैबे VCDC सेक्रेटारिनि एपइन्टमेन्ट होबाय दा बिनिफ्राय फरेस्ट गार्डनि एपइन्टमेन्ट होबाय फरेस्टारनि एपइन्टमेन्ट होबाय दा बेखौ बिथाङा बुंदों इलिगेल होननानै आरो केन्सेल खालामनानै जोङो गोदान एपइन्टमेन्ट होगोन होननानै बिथाङा बुंदों आरो दा केटेगरिलिथ' बेखौ बुङाखै बिथाङा नैबे फरेस्टारनि एबा फरेस्ट गार्डनि एबा VCDC सेक्रेटारिनि एपइन्टमेन्ट होनाया इलिगेल होननानै बिथाङा बेबायदि थोंजोङै बुङाखै नाथायबा साख्रि होनाया इलिगेल होननानै बिथाङा बुंदों आरो प्रमद बर'नि सरकारा जा एपइन्टमेन्ट होलांबाय बे इलिगेल बेखौ जोङो केन्सेल खालामनानै गोदान एपइन्टमेन्ट होगोन होननानै बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम जावले बुंफिननाय जाबाय दा बिनिफ्राय नोंथांमोना नायदो नै हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों नोंथांमोना गावबागावनि मेगनजोंनो नायबानो जाबाय आरो बिनिफ्राय नोंथांमोना नायखांनानै बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे भिडिअनि बागै मिथिनो हायो प्रमद बर' डाঙৰীয়া যিখিনি এপইণ্টমেণ্ট দিছিলে কিছু ইলিগেল আছে সেই ইলিগেলবিলাক
কেনচেল হ'ব, আকৌ আমি নতুন দিব।